Nay लोगोफोर दिनैनिफ्राय फिसालाया आरो कलेज लाइफ सुरु जालायबाय आरो स्कुल लाइफआ जोबनायनि बिदों लोगोसे आंहाबो गावनि डिउटिया सुरु जालायबाय रैखा गैयै बे ब्रेकफास्ट बनायना होबाय आं फुङावनो रुटि आरो आलु फ्राय खालामना होदो ओमफ्राय एके दिनै फार्स्टआलाय नार्भास जादो उदैयावनो थाङा मोनदोनो जानो लगैथ्राखायनो आं रायनानै जाहोथाबदो माने बिनिफ्राय आंनि एसे आशीर्बाद लाना थांबाय बिफायाथ' गैयानो डिउटियाव थायो नालाय सानफ्रोमबो बे हुदाया दंखायो बिहा बिनिफ्राय बे बाथौसालियावबो एसे माने खुलुमबाय बेथ' आरो सानफ्रोमनिबो आगोलावबो नोंथांमोनखौ फोरमायदो बिहा बे नियमा दंखायो हुदाया बिदिनो लोगोफोर बाथौसालियाव एसे खुलुमना थांबासो इसोरा गासै दुखु सुखुआव सहाय खालामगोन न बाय बेटा अच्छा से जाना बेस्ट अफ लाक बेहा लागि ना साक्की लगायनि बेहा लागिसो माहा लागि आं इखौ गाननाखै Ay na, ikaw siya.